नाय तो नाय खाजानि जत ताखु बुकुसना खाने हमजाब मा सिबाय आफारो नायदे जों सिनि खबराय जिसु आसाय माने दैये बना लामसावनानै बागै बगेरत गामि मथानि ओङै सिनि बगेरत गामिनि जत मा फाता कुबुको अख्रा साक्रानो तये कायसा कालचारेल प्रग्राम खाय दङ अबनो जों पहिलाव नायदे अमो सिनि बर'फ्रा आगियो अख्रा साक्रारो खुलुवै अमायबा खुलुवै अमो कायसा खुलु माने अबनो बुमो का सखा ला अमो अमाके खुलुलाय दङ नायदे बसु नायथो नाय दङ कबामा मा फाता कुबुको सराय अख्रा अबन बागै फदि सं अमाके तेबो सिनि बुसकाङो काम आइटेम दङ अमो सं नायदे सिनि अख्राराव अमो सिनि पारानि रुवाजा के पारानि दाबोय पारानि मा फाता कुबुको जत नाय दङ फदि सं अमाके बुसकाङ सिनि प्रोग्राम अरे कबामा बुङो नाय दानि बासिनि कालचारेल प्रोग्राम बाय प्रोग्राम नाय दङ बिनि बागै आपनो जों लारुं तुनानि बागै जों अमाके सिनि प्रोग्राम नानि नांगौ जों अमाके सिनि आरो गोबां प्रोग्राम मोतां दङ सिनि सुजुतमनि थाखाय वारसिमानि तौनाय एपर सिनि आरो गोबां मा तौनाय बेलाके आमबाय नाय तौनि लर तैबो गोबां आइटेम मोनाय आमबाय